नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां दानै नायनाङा लोगोफोर फुल नायलां होमबासो गासैबो खोथाखौ मिथिजोबगोन नङाबा एख' मिथिनाय नङा लोगोफोर फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै आं बे माबा हादोंमोन मा होनो बेखौ मैद्रुफुल ओमफ्राय आं बावदो भिडिअ लानानै दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय बे सोर जानो हागौ लोगोफोर गोसोआव सोंथि जानो हागौ सोर बर' सिख्लायलाय你别笑लोगोफोर गासैबो खोथाखौ आं फारि फारि बुंगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय लोगोफोर बे सिख्लानि मुङा जाहैबाय बे सिख्लाया लोगोफोर भाइराल भिडिअ खालामो नोंथांमोनाबो नुदों नुवाखै मिथिया लोगोफोर बे सिख्लानि मुङा जाबाय निजोरा नार्जारी बिथाङा गोबां भाइराल भिडिअ खालामो नोंथांमोनाबो नुबाय बे भाइराल भिडिअखौ नोंथांमोना बे भाइराल भिडिअखौ नुनानै गोसोआव मा मोनखो लोगोफोर मा गोसोआव मा जाखांखो गोसोआव बेखौ कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नोंथांमोना आं भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ बिदिनो लानानै फैनो हायो एसेनोसै लोगोफोर